Welcome to back my channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन नोंथांमोना आंनि भिडिअ गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय जाहाथे आं भिडिअ हगारनाय लोगो लोगो नोंथांमोननि सेराव सफैयो हेलौ लोगोफोर जों दा फैदो जोहोलावफुर पार्कआव नावकाटायाव हाबना नायनोसै आरोना मा दोङो नोंथांमोननो देखायनो नाजागोन जोहोलावफुर बहुत मोजां साजायदों आरोना बैथिं आरो दखान दङ टिकेट लानांगौ बेयाव नैबे टिकेट लाबाय जों टिकेटखौ लाखांबाय अलरेडि दा जोङो हाबलांसै आरोना बिराद मोजां मोजां समायना बिबारनिया बिराद मोजां समायना आरो नैबे जायगाफोरा नावकाटा पार्क लोगोफोर नैबे जायगायाव फैनानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय इन्टारेस्ट नाङोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना जाहाथे आंनि चेनेला थाबनो बारायलाङो थ' बिराद मोजां समायना बै जों बड'फा हाउसनि नेरसोन माबादों आरोना बिराद मोजां समायना ओरैनो बहुद मोजां समायना जायगाया Hei, bawa gakan kam? Gakan kam nama? Muzang? Oh. Hah? Gakan anggo? Hei, bawa gam nama? Gakan gam nama? Gakan gam nama? Oh. Oh, mana ha? Hah? Hidup mana terus? Nói mà bay đi ăn thử ơi bò buồn một giờ mới ra ăn đá đấy cả khử vải à cả khử đây à có màn nữa phải bị phun cả khẩn thôi phải na nó không bà đây Tôi xin váy đó con nè, xe kia nữa nữa. Đây, cả khử vậy. Đó, thằng bé này đây, anh biết mấy là gì? Gừng nào mà. My God, ada sao senang ke men? Lego ya. Orang gini dah kok. Orang gini mak. Tidak enak. Orang gini mak mana kan? Pesar dengan pak. Pesar ya. क्या बोला तूने? Hello लोगोफोर आं दा दंफैयो सुक्लाय साखां नावकाटा पार्कआव नोंथांमोननो देखायनो नाजाबाय आङो मा नुयो नावकाटा पार्कआव नैबेथिं दङ आरोना गथ'फोरा गेलेगासिनो दङ होननांगौबा बहुत समायना आरो नोंथांमोना फैनानै नायोब्ला गाहाम नांगोन बाबुमोना बरिया गिदिंबाय थादों माइमोना बेयाव आरो गथ'फोरा गेलेगासिनो दङ आरोना हाग्रा बायादों हाग्रा गथ'फोरा गेलेगासिनो दङ आरोना बैथिंबो माखासे बेथिंबो गेलेगासिनो दङ आरोना बिराद इन्टारेस्टिं जायगाया बिराद मोजां समायना बिबार दङ नै दा बिराद मोजां समायना बिबार Upendra Nath Brahmo ini
बहुत ही खूबसूरत जगह है, ब्यूटीफुल। तो लोगोफोर भिडिअआ दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना। दे बिदिब्ला बाय बाय।